थांबाय दा स्वमndwi नार्जारिया आंनि आफामोन दा आफानि मुङाव जे जोंनि लकेल क्लाब बिनाकाता मुजा क्लाब कामलेब्रे जे बे गेलेनायखौ होदों बेनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय खेला दुलानि गेजेरजों समाजाव मोनसे खौसेथि फैयो मोनसे आब्रुथि फैयो अनलायनाया बाङो आरो लोगोसे गोजोन थासारि सोरजियो नोंथांमोना दिनै नुदों बावहाय खुनु राजखान्थिनि फाराग लायालासेनो जाथि धोरोम बोरोन बासियालासेनो रोजा रोजा सुबुंफोर 10,000निबो बांसिन सुबुंफ्रा दिनै बे बादायलायनायखौ जे नायफैदों अनलायनायजों रंजानायजों बिथांमोना आब्रुथिनि गेजेरजों दिनैनि बे फाइनाल बादायलायनायखौ जे नायनो फैदों बेनि थाखाय आङो जोंनि भावरागुरि बिनाकाता गसाइगाव ओनसोलनि बयबो नायनो फैनाय रायजो राजाफोरखौहाय जोबोद गोसो गोरबोनि साबायखर बावहरदों लोगोसेयै आङो माने बिनाकाता मुजा क्लाब कामलेब्रेया दिनैहाय देरहानायफोरनो 31,000 रां केस प्राइज होनानै लोगोसे ट्रफि हरनानै आरो रानार आपनो 21,000 रां होनानै ट्रफि होनानै आरो बेस्ट प्लेयारनो 5,001 रां होनानै मोनसे ट्रफि होनानै जे बे बादायलायनायखौ दिनैहाय जोबथा थाखोसिम लानानै फैबाय बेनि थाखायनो आं लकेल क्लाबनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे इयुनावबो बिथांमोना बे आफानि मुङै जे मोनसे ट्रफि दा बाव खुंबाय थादों बेखौ खुंलांबाय थायोबा जोंनि न'खरनिफ्राय बिथांमोनखौ जेब्लायबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन आरो गोजोननाय बावगोन। आथिखालाव जे गोबां लाइमोनफोरखौ जोंनि खेला गेलेनाय बा फरायनाय गासैबो बिथिङावनो जों दावगानायखौ नुनो मोनदों बे समावहाय नैबे गामि ओनसोल बा जोंनि नैबे बिटिआर ओनसोलावहाय बेबायदि खेलाफोरखौ खुंबाय थायोब्ला थारैनो जोंनि बर' लाइमोन बा जोंनि समाजनि बेखार जानाय थानाय सेंग्राफोरा माबायदि डेभेलप जागोन होननानै नोंथाङा सानो? खेला दुलानि गेजेरजों स्पेसियेलि फुटबलनि गेजेरजों आं दहायनो बुंदों लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे डिसिप्लिन फैयो फेग्रा मुवा बेसाद लोंनाय जानायफ्रा खमायलाङो जोंनि देहाया मोजाङैनो थायो जोंनि साननाय हनायफ्रा जोंना गोग्गो जायो मोजां जायो बेजों लोगोसे जोंनि गेलेनायनि गेजेरजों खेला दुलानि गेजेरजों जोङो गावनि केरियारबो दानो हायो गोबां साख्रिफोर जों मोननो हायो गोबां सेक्टराव बियो माने डिफेन्सआवनो जा रेलवेसाव जा बेंकिंआव जा गोबां जायगायाव जोंहा स्पर्ट्सनि खथा थायो बेखायनो गेलेनायनि गेजेरजों जोङो गावनि जिउ राहाखौ दानायजों लोगोसे गावनि जिउआव डिसिप्लिन लाबोनायजों लोगोसे जोंनि ओनसोलाव रंजानाय लाबोनायजों लोगोसे समाजाव रंजानाय लाबोनायजों लोगोसे आब्रुथि लानानै फैयो खौसेथि लाबोनानै फैयो बेखायनो जाहाथे दाफ्रोमबो जायगायाव नैबे जोंनि बिनाकाता मुजा क्लाब कामलेब्रेया खुंनाय बायदि जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि दाफ्रोम जायगायाव आसामनि दाफ्रोम जायगायाव बेबायदि लकेल फुटबलफोरखौ जोङो जुदि खुङोबा समाजनि गेजेराव जोबोद मोजां मोनसे थासारि फैगोन आरो खालि फुटबलल' नङा गुबुन गुबुन गेलेनायफोरखौबो जुदि खुङोबा बियो मोनसे जोंनि समाजनि गेजेराव रंजानाय खौसेथि आरो आब्रुथि लाबोनायजों लोगोसे जोंनि थांनानै थानायखौ जोङो रंगिना संगिनासिन खालामनो हागोन। दिनैसिम बियो ब्रैथि खेब जाबाय।